धन्यबाद निउज मिडियाजों लोगोसे गासै निउज नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि XNDB फोरनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि बे निउज मिडियायाव बुंनायनि मेन खारना बेनो, नोंथांमोनखौ लेंहरनायनि मेन खारना बेनो, थांनाय 15 थारिखआव दिल्लीयाव बर'लेण्ड महाउत्सव खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि माखासे बाइकखौ जों नुनो मोन्दों, लेक्सारखौ नुनो मोन्दों। आरो बे लेक्सारखौ खोनानानै जों ओरैबायदि मोनसे आसुरित फिलिंस खालामदों आरोना। ओरैबायदि बुंबाय नरेन्द्र मोदी बिथाङा, जोंनि XNDB फोरनि थाखाय 1500 कौटि थाखा भारत सरकारा हरदों होननानै। दा बेखौनो जों दिनै आसुरित जादों। बे 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै जोंनि BTCनि CM प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे BTR सालायगिरि दैदेनगिरि बिथांमोन UG ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी बिथांमोना बे फैसाखौ लाबोना बहा दोनखुमा फैखो? जोंनि कुइसना बे। बिथाङा दिनै नरेन्द्र मोदी बायदि सासे भारतनि प्राइम मिनिस्टाराथ' नंखाय खोथा बुङा, फैसाखौथ' हरमारदों। किन्तु बिथांमोनहा गावसोरखौनो ओरैबायदि बुंनानै लाबाय प्राइम मिनिस्टार बिथांनि सिगाङावहाय, XNDB फ्रालायनो माने गासिबो फैसाखौ मोनजोब्बाय, 4000नि बारा मानसिया फैसा मोनबाय होननानै बुंदों। किन्तु बे फैसाखौबो ओरैबायदि होदों, नंगौ माखासेया मोनदों, किन्तु बियो लन हिसाबै मोनदों आरो माखासेया मोनाखै। आरो बेखौ गभर्नमेन्टनो बा बेंकनो बै जाय मोनगिरि बिथांमोनहा होफिननांगौ आरो बे मोनसे। आरो एक्सग्रेसिया जाय मुंख्लं न'खरफोर, बे न'खरफोरनो गासिबो 5 लाख फैसा हरजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंदों। किन्तु बेथ' नंखाय, बेथ' नंखाय। जोंनि तामुलपुरावनो अनेक, मथा मथि तामुलपुरावनो 400-500सो मारटियार न'खर दङ, बिथांमोननो दिनै सासेबो मोनाखै। जों नाम मख'नानै बुंनो हायो, सेनियर बेवहाय लिडार बाबुल बर' होननाय दङ, बिथाङा जुडिसियेलमोन, काउन्सिलनि जुडिसियेलमोन, बिथाङा मोनाखै। थिग बेबादिनो प्रफुल्ल नार्जारी होननाय दं, डिम्बिस्वर ब्रह्म होननाय दङ, फरेन बर' होननाय दङ। थिग बेबायदिनो गोबां तामुलपुरावनो 500-600 जनसो मारटियार न'खर दं आरो बिथांमोना होआखै। बेवहाय अबे रावजों बिथांमोनहा बिदि बुंनो हाखो? ओंखायनो जों आसुरित जादों आरो, बहा 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै बहा होखो? आरो मोनसे खोथाखौ बुंदों, माने बे XNDB फोरनोलायनो माबा पुलिसाव साकरि होजोब्बाय। बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ जोङो कुइसन खालामदों, आसाम पुलिसाव बिथाङा सोर SP नि आन्दाराव, बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि XNDB गथ'फ्रा IC, कनस्टेबल, अफिसार जानानै मावनानै दं, बेखौ जोंनो लिस्ट होथों। मानोना खुगाजों बुंबाल' जानाय नङा बियो, बेखौ जोंनो लिस्ट सहकारै जोंनो नांगौ, थाबैनो बिथांमोनहा जोंनो होथों, बेखौ जोङो कुइसन खालामदों। आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों नरेन्द्र मोदी बिथाङा, बुंबावदों आसामनि बिकासनि थाखाय, आसाम माबानि मा होनदों, BTR नि डेभेलपनि थाखाय, जौगाखांनायनि थाखाय आसाम सरकारा प्रत्येक बोसोराव 800 कौटि थाखा BTR सरकारनो हरदों होननानै बुंदों। जुदि जों पिस एकर्ड खालामदोंब्ला बे फैसाखौ बहा बाहायखो बेखौ जोंनोबो नांगोन। बोसोरावनो जुदि 800 कौटि जुदि फैसा हरदोंब्ला, मथा मथि दा बोसोरब्रै जाबाय नङा होमबा? बोसोरब्रैयाव 3200 कौटि थाखा दिनैहाय BTR गभर्नमेन्टआ मोनबोबाय। जिहेतु जोंबो स्टे हल्डार, NDB नि थ्रुयैसो नैबे पिस एकर्डआ जादों। BTR एकर्ड होनना बुङाखै नरेन्द्र मोदी बिथाङा, पिस एकर्ड होननानै बुंदों। जुदि पिस एकर्ड जामारदोंब्ला बे उन्नयननि फैसाया बहा थांखो? स्पेसियेलि बुंदों एडुकेसन आरो हेल्थ, सावस्रि आरो सोलोंथाइ, बेवहाय बे फैसाखौ हरदों होननानै बुंदों। किन्तु बे 800 कौटि फैसाजों, बोसोरसेयाव 800 कौटि मोननाय फैसाखौ बबेयाव खैखान कलेज बिथाङा बानायखो बेखौ जोंनो हिसाब हो। आरो मोनबेसे मेडिकेल बानायखो बिथांमोना जोंनो होदो। स्पेसियेलि मोननै डिपार्टमेन्टनि थाखाय हरदों होनना बुंदों, एडुकेसन आरो हेल्थ, बेखौ जोंनो हो। जि समाव नरेन्द्र मोदीया मानगोनां भारतनि
प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जिथिया खोथा बुंदोंमोन एनडिबिफोरनो बिदि बिदि होबाय होननानै एनडिबिफोरनो साकरि होबाय एनडिबिफोरनो एक्सग्रेसिया होबाय थांनानै थानाय माबाफोरनो फैसा होबाय होननानै 4 लाख करि होबाय होननायाव आरो जेल मुक्त जाबाय केस जोबजोब्बाय होननायाव दिनै इउजि ब्रह्ममोनहा दिपेन बर' बिथांमोनहा प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय जोंथ' लाजिदों बबेयावहाय नुखो बिथांमोनहा बे गासिबो जाजोब्बाय होननानै बबेयावहाय पुलिस साकरि होखो बिथांमोनहा बिनिखायनो जों बुंदों ओरैनोल' बुंबा जानाय नङा प्रमद बर' इउजि ब्रह्म गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी दिपेन बर'मोनहा जोंनो डकुमेन्ट सहकारै लिस्ट सहकारै जोंनो होथों बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोर एसपि नि आन्डाराव आइसि ना कनस्टेबल ना असि जानानै दं ना अफिसार जानानै साख्रि मावनानै दङ बेनि हिसाबखौ जोंनो होथों हायोबा बिथांमोना जों लाजिदों बिथांमोना दि बिराद आखाइ खबलाबायदों खिन्थु प्रमद बर' नोंथांखौ जोङो कुइसन खालामदों नोंथांखौ जों बुंदों बे हिसाबखौ नोंथाङा सानसे नङा सानसे जोंनो होथारनांगोन खारन नोंथांनि पावारा सानफ्रामबो जुगामि नङा जों ओरैबायदि लाजिनाय मोनदों सानसे समाव जोङो हाई स्कुलाव फरायनाय समाव भारत जारिमिन जों फरायनो मोनदोंमोन भारत जारिमिनाव औरंगजेबा मा खालामदोंमोन गावनि फंबायफोरखौ बुथारजोबनानै गावनि बिफा शाहजाहानखौ बे जेलाव लाइफ टाइम जेलाव दोननानै बे राजा जादोंमोन थिग बेबायदिनो दिनै प्रमद बर'आ जोंनि एनडिबि सेंग्राफोरखौ गोथाङै बुथारबाय थांनानै थादोंब्लाबो दिनै एनडिबिनो एक्रेसिया एनडिबिनो रिहेबिलिटेसन होनांगौब्लाबो बेखौ बिथाङा दिनै होआखै जोंनि एकर्डआव लिरना लाबोखानाय बायदि जोंनि सेंग्राफोरनो स्पेशल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन आर्मि मिलिटारि पुलिस बैसो थानाय मानसिफोरखौ बेखौ बिथाङा सासेबो होनो हायाखै जेलाव दोनबाय गोथां बिथांमोना थैनानैनो दङ बिथांमोनखौ दिनै बुथारदोंना बुथाराखै प्रमद बर' बिथाङा दिनै जायनिखि जोंनि आन्दलननि फाउन्डार लिडार बे लिडारखौ शाहजाहान बायदि जेलाव जोबथेनानै दोननानै बिथाङा बे औरंगजेबनि आखुजों दिनै जोंनि बिटिसिखौ सासन खालामदों आरो बिटिसिआव दिनै दुखुनिसो माखासे देंखो दामहोदों बिथाङा दिनैहाय बेनिखायनो बुंदों प्रमद बर' जोंनो हिसाब नांगौ 1500 कौटिखौ बहा गारखो बहा बाहायखो आरो जोंनि एनडिबिखौ प्राइम मिनिस्टार बिथांनो नोंथाङा बुंनाय बायदिनो नोंथांमोनाथ' बुंदों दिनै एक्स एनडिबिफोरखौ पुलिस मिलिटारियाव बा आसाम पुलिसाव सोबाय होननानै नोंथांमोना बुंदों बिनि थाखायसो दिनै नरेन्द्र मदि बिथाङा दिनै बे बर'नि महा उत्सब दिल्लीयाव स्पष्ट भाबै बे खोथाखौ बुंनो हादों ओंखायनो जोंनो नोंथाङा थाबैनो जोंनि बे एनडिबि एक्स एनडिबि केडारफ्रा बबे डिस्ट्रिक्टआव सोर एसपि नि आन्डाराव कनस्टेबल जानानै दं ना असि आइसि अफिसार जानानै दं नोंथाङा लिस्ट सहकारै डकुमेन्ट सहकारै जोंनो स्पष्ट खालामनानै होनांगौ बेखौ जों दिनै नोंथांमोननाव प्रमद बर' इउजि ब्रह्म दिपेन बर' गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी नोंथांमोनखौ जोङो स्पष्ट खालामनो थाखाय जों दिनैहाय तामुलपुरनिफ्राय एक्स एनडिबि जानानै नोंथांमोनखौ स्पष्ट होनो थाखाय जों खावलायदों गोजोन्थों।